थुनलाइ बिजिरनाय 2 खोन्दोखौ असमिया डिपार्टमेन्टनि प्रफेसर प्रमद हन्दिकै बिथांखौ बेखेवनाय जादों आरो लोगोसे बेवहाय कृष्ण भुजेल आरो भुपेन संक्रां सानै बिथांमोनहाबो दंफायोमोन। बे बिजाबखौ आङो थुनलाइनि सायावनो फसंनाय जादों आरो बियो डिग्री थाखोनि BE थाखोनि 4th सेमिस्टाराव सोलिगोन। फरायसाफोरखौ आङो बेखौ गांफा गांफा बायनानै फरायनानै आनजाद होनो थाखाय खावलायनाय जादों। दा बे बिथिङावथ' नंगौआनो सैथो जे जोंनि बर' थुनलाइ लिरगिरिफ्रा एसे बांबोनो हमबाय, नाथाय फरायग्रायासो दासिमहालागै बाङाखै बा दासिमबो खम जानानै दं। दा बेनिखायनो आं खावलायो जे फरायगिरिफ्रा जाहाथे बर' बिजाबखौ फरायनो आवगायबोयो आरो बर' थुनलाइखौ जौगाखांनायाव हेफाजाब होयो। इयुनाव आङो गांनै बिजाब बेखेवगोन दा बावैनो। गांसेया जाबाय लखिमपुर जिल्लायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दावबायनाय। बियो माने सेकेन्ड इस्यु जागोन। आगोलनिखौ माने एनलार्ज खालामनानै एबा फेदेरनानै बेखौ आङो एसे गोदानै लिरफिननाय जादों आरो बेखौ डिमान्ड खालामगासिनो दं रायजोफ्रा, बेखौ गोख्रै दिहुननांगौ होननानै। बेनिखायनो आङो बेखौ दा प्रिन्टिं जागासिनो दं। आरो गांसेया सुंद'यै बर' थुनलाइनि जारिमिन 2थि खोन्दो, बेखौबो आङो दा बावैनो बेखेवनाय जागोन आरो बे थुनलाइ बिजिरनाय 2थि खोन्दोआ 2nd सेमिस्टारनि फराय बिजाब जागोन।